back my YouTube channel. जों दायो सापुरियाव थांनो ओंखारदों. So guys, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय. जेहेतु सापुरियाव थांनानै जों मा खालामनाय जायो नोंथांमोना आं देखायलांबाय थानोसै. So guys, interested दंबा नोंथांमोना नायलांबाय थादो ना मा बुङो. So guys, ससमा गानदों सान्दुं गोसा. उधर जाएगा. उधर? कहाँ उधर? और टिक पंप पे. हाँ. गाड़ी गोदान dari थांगासिनो आरो सापुरियाव बारा गोजान गैला मोनहैथारसिगोन नायलांबाय थाबानो जाबाय. So guys, थांगासिनो नायलांदो आरो जास्ट 1 मिनिटसो दंबावो अब्लानो जों मोनहैसिगोन. सलायनायाव एसे मा होनना बुङो डिस्टार्ब जागासिनो जिहेतु गारि गोबां फैयोथ' बेनिखायनो केमेराखौ हमनो एसे डिस्टार्ब जादों. डाइरेक्ट जेब्ला टाउनाव मोनसिगोन अब्ला नोंथांमोनखौ देखायसिगोन. रानी कहाँ जाएगा? हाँ बोलो. होगा. क्या खाएगा और? क्या खाएगा? चाउमीन खाएगा. ओके. A few moments later. फाइनाली मोनफैबाय जों. Karena lah sini ada yang sosial ada musuh lagi semua. Ini semua ada. Rani, mami मा खालामगासिनो? Mami. Mulai खालामदो. मोसौफोर फुदो. नोंबो फुजानो नामा? फुदो नै. नैनी? Itu. ये क्या है? सियार है क्या? ये शेर है. हाँ. ये मोजां दं बुस्थुफोरा नायनानै दिखांना लांजोबनो गोसो जायो आरोखि. पार्लारनि खाथियावनो दं. गोसो बायदि हुबिखौ नांगौ. जों सानैजोंथ' हाबनो मोनाखै नालाय जों बेनिखायनो नै भिडिअ खालामगासिनो. जोंहा नै गावदाङा मा होनना बुङो मोसौफोर फुजाखांनानै जों मबाइल गंसे फिसा फाहामनो होदोंमोन आरो बेहाय फैदों. फाहामनानै दोनाखै जोंना नै. दाजु कस्तो छ खबर? ठिकै छ माने बर'आव बुङोबा मोजाङैनो दं होनना बुंना नायबानो जाबाय. बिथाङा मबाइलखौ आं दाखालिनो होना गालांबाय नाथाय बानायाखै. फिसा फिनला मबाइला जागोन ना जायाथाय बोसोरनै बोसोरथाम गारसोना दोननाय जादों. रानी क्या चाहिए? मबाइल. हाँ नहीं मबाइल बिनि थाखायनो एकदम बानायनो गोनां जादों. बेनो. আচ্ছা দাদা এইটো কালার না যাবটো? কালার না যায়. আচ্ছা কালার গলে মানে মই ঘুৰাই দিব আছে দেই. এইবিলাক কাপোৰ পিন্ধিও ভাল পাম. Eternity later.
जों फैबाय जों दायो फैनायावनो दसे बेरायलाबायनायाव एसे मोनाबाय आरो केमेराया एसे खोमसि ओंखारबाय जिहेथु एसे दोमैलु जाबाय आरो मोनानाय लोगो लोगो दहाय सान्दुं गोसामोन बेरायनायाव माखासे देखायनाय जादों डिस्टार्ब जानायनि थाखाय जिखिनि थाबाय बेखिनि स्क्रिनजों देखायबाय आरो नायदो जोंनि मोनाबिलिनि भिउआ बेबायदि जायो आरो